खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। 2025 मायथाइनि 18 नभेम्बरनि साना गोबां राशिफोरनि थाखाय गोदान मिजिं लानानै फैगोन। बबे राशिया केरियार, रां, सावस्रि आरो नखरारि जिउआव जाफुंसार जागोन आरो सोरखौ सांग्रां थानांगोन, फै राशिफोरखौ मिथिना लानि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मुखुब जागोन। खामानि थिलियाव गोसोआरि नारसिननाय थानो हागौ, नाथाय सिगांनांगौ गैया। नोंथांनि गोजाम नाजानायफोरा मोजां फिथाइ मोनगोन आरो आयआ बांगोन। मावख'आव सिरि था आरो बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। गावनि थांखिफोरनि सायाव गोसो हो। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान। नोंथाङा मोनसे गिदिर दावबायनाय एबा लुनायनि खामानिनि बिथांखि लानो हायो। गोसोआ सोरां आरो खुसि जागोन। मोजां मोनग्राफोरा गाव गावनि साननायखौ फोरमायगोन। दालियारि जिउआव गोदै गोदै जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मुखुब आरो नारसिननाय जागोन। गोसोआरि मेंनाय आरो सावस्रिया एसे गाज्रि जानो हागौ, नाथाय सानजौफु समाव थासारिया मोजां जागोन। कमायनाया मोजां जागोन आरो खामानियाव दावगानाय फैगोन। कर्क राशि। दिनै नोंथाङा एसे लोरबांथि मोनगोन, नाथाय बे साना फालांगिरिफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। गावनि लोगोरिजों नांज्लायनो नाङा। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदै थागोन। खामानि मावनाया गोख्रों जागोन आरो गोदान खाबुफोर मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। थाबथानाय खामानिफोराव मावगोन आरो नखरा जौगागोन। समाजाव मान मोनगोन। धोरोमारि हाबाफोराव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। कन्या राशि। दिनै मोनसे सरासनस्रा सान जागोन। गोनांथार खामानिफोराव हेंथा जानो हागौ, जाय जिंगाखौ बांहोगोन। रावजोंबो नांज्लायनो नाङा। गियान आरो गोजोन मिथिंगाया नोंथांखौ जाफुंसार होगोन। फालांगियाव बोसोनखौ मानिना फैगोन। तुला राशि। दिनै नखरारि अनलायनायनि मोनसे गुरै आरो आबुं सान जागोन। नोंथाङा गावनि गथ'फोरजों सम बारहोनो थाखाय खाबु मोनगोन। जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ साबसिन जागोन। बैसोगोरा सुबुंनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। वृश्चिक राशि। दिनै नखराव गोरोबलायनायखौ लाखिनो गोनांथि दं। आयआ सरासनस्रा जागोन, नाथाय खरसाया सामलायजागोन। खामानियाव दावगानाय जागोन। मोजां मोनज्लायनायाव हेफाजाब मोनगोन। हाबा जानाय जिउआव गोनांथार थिरांथाफोर लानो हायो। धनु राशि। दिनै दावबायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो गावनि जानाय आदाराव गोसो हो। सावस्रिया एसे लोरबां जानो हागौ। नखरनि आबहावाया गोजोन थागोन, नाथाय मोजां मोनज्लायनायनि जिउआव नारसिननाया जाथावना दं। धैर्य लाखि। मकर राशि। दिनै साना आत्मानि रक आरो फोथायथिनि सान जागोन। केरियाराव मोनसे गोदान दिथा थागोन। साख्रि सोलायनायनि नेरसोन दं। मोजां मोनज्लायनायनि जिउआव रमान्टिक जागोन आरो नखराव गोजोन थागोन। कुम्भ राशि। दिनैनि साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। थाबथानाय खामानिफोराव मावफुंनो हागोन आरो फोथायथिया बांगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन आरो मोजां मोनग्राफोरनि थाखाय रंजाथाव जागोन। मीन राशि। दिनै नोंथांनि आयआ बांगोन आरो खरसायाबो बांगोन। खामानि थिलियाव जाफुंसार जागोन, नाथाय मोजां मोनज्लायनायनि जिउआव फारागथि जानो हागौ। जुलियारि जिउआ जौगागोन। अब्ला लोगोफोर, बेयो दिनै 18 नभेम्बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खोन्थाहरथार। सानफ्रोमबोनि राशिफल खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। दिनैनि साना मोजां जाथों।